मानिजाथाव रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनानै लाबाय। मानोना रायजो राजा नोंथांमोना थांनाय एमएलए बिसायख'थिनि रिजाल्टखौ नोंथांमोना साफ्रोमबो नुनो मोनबाय। माने बबे पार्टिया देरहाखो, जोंनि आसामाव बबे पार्टिया बेसेबां देरहानो हाखो, बेसेबां बबे पार्टिया जेनखो ना, बिजेपि पार्टिया आसामाव बेसेबां मोनखो, कंग्रेसआ बेसेबां मोनखो, जोंनि बिटिसि काउन्सिलाव बिपिएफआ बेसेबां मोनखो, इउपिपिएलआ बेसेबां मोनखो ना, बबे पार्टिया देरहाखो नोंथांमोना थारैनो नुनो मोनबाय। आरो गोबां रायजो राजाफ्रानो देरहानायफ्रा जाय पार्टिया देरहादों नङा होमबा, स्पेसियेलि जोङो नुनो मोनदों बांसिन माने जोंनि बे काउन्सिलावसो आरोना 15टा एमएलए दङ। बे काउन्सिलाव माने बिपिएफ पार्टिया माने देरहानायनि मुङाव गोबां रंजानायखौ जों नुनो मोनदों आरो रायजो राजा नोंथांमोना नुनो मोनदों, नुनो मोनगासिनो दं नङा होमबा। दा बिपिएफ पार्टियानो बांसिन रंजानायखौ जोङो नुनो मोनदों। बिनि उनाव जोंहा आसाम एसेम्बलि, बेयो आसाम एसेम्बलियाव 126 सिट दङ। नाथाय जोङो आसामाव जोङो बेबायदि गुबुन गुबुन हारि माहारि जातिफोरखौ जों एसेबां रंजानाय नुवाखै आरोना रायजो राजा नोंथांमोन। फ्राय माने जोंनि गेजेरावसो बेबायदि रंजानायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बिनि गेजेरावनो जेननाय पार्टिफोरखौ गोबां आरो माने ठाट्टा इनसाल्ट खालामनाय, लाजि फोनांनायखौ नुनो मोनदों आरो रायजो राजानो। आरो बिनि अनगायैबो मा खालामनाय नुदों, माने ओरैबायदि दम होनायखौबो जों नुनो मोनदों आरोना। माने ससियेल मिडियानि गेजेरजों, फेसबुकनि गेजेरजों माने दम होलायनायखौबो जों नुनो मोनदों आरोना। थ' रायजो राजा नोंथांमोन, बियो बेबायदि जाथाया जोंनि बर'नि गेजेरावल' जोङो जानायखौ नुदों। मानोना अल इन्डियायावनो बेबायदि इलेक्सन जादों, जोंनि भारतआवनो बे इलेक्सना जादों। केरेला, तामिलनाडु, वेस्ट बेंगलनिफ्राय लानानै माने जोंनि भारतआव जेसेबां स्टेट दं नङा होमबा, माने बेयाव इलेक्सना जादों रायजो राजा नोंथांमोन। दा जोङो गुबुन गुबुन जायगायाव जोङो नायबाय, गुबुन गुबुन देशनिखौ जोङो नायबाय, जोङो बेबायदि धमकि होलायनायखौ जों नुवाखै। नाथाय जोंनि बे काउन्सिलाव जोंनि बर'फोरनिखौसो जों नुनो मोनदों आरो रायजो राजा नोंथांमोन। बिनि अनगायैबो बे समाव नोंथांमोननो मेसेजखौ होनो सानदों। माने थारैनो गोबाङानो मोनथिबाय आरो गोबाङानो मोनथियाखै। मानोना थांनाय जिथुनाखि आसाम एसेम्बलि बिसायख'थिनि जि रिजाल्ट, माने सोर बेसेबां माने मोनमारखो, सोर बेसेबां सिट मोननानै देरहामारखो, बेखौ गोबाङानो मोनथिबाय आरो गोबाङानो मोनथियाखै। थ' बे समाव आङो नोंथांमोननो बे मेसेजखौ होनो सानदों। मानोना आसामाव बिजेपि पार्टिया 82 माने 82 मोननो हादों रायजो राजा बिजेपि पार्टिया 82। आरो बिनि गेजेराव जोंहा एजिपिया मोननो हाबाय 10टा, बेनिफ्राय बिपिएफ पार्टिया मोननो हाबाय 10टा। गासै 102टा सिट मोननानै माने बिजेपि पार्टिया माने आसामाव सरकार फिन खनसे सालायनो थांगासिनो दं, पावाराव फैनो थांगासिनो दं। थ' बेखौ नोंथांमोना मोनथिखाबाय, गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों, फेसबुकनि गेजेरजों, नोंथांमोना इउटुबनि गेजेरजों नोंथांमोननि गोबाङानो बेखौ मोनथिखाबाय रायजो राजा नोंथांमोन। नाथाय बेबायदिनो इलेक्सना 5 बोसोरनि उनाव खनसे बिदिनो फैयो रायजो राजा नोंथांमोन। आरो बे इलेक्सनाव गोबां माने गावबा गावनि पार्टिया गावबा गावनि दोलोखौ देरहाहोनो थाखाय गोबां माने गोबां बायदि बायदि बाथ्रा बुंलायनो हागौ, बायदि बायदि बुंलायनो हागौ। दा बेखौ इलेक्सन रिजाल्टनि उनाव आरो नङा होमबा, बे रिजाल्ट मोनखांनायनि उनाव सोरबा देरहाबाय, सोरबा जेनबाय, बबेबा पार्टिया देरहाबाय, बबेबा पार्टिया जेनबाय। थ' जेननाय पार्टिखौ होननानै, जेनबाय होननानै गोबां माने इनसाल्ट खालामनायाबो बेयो मानसिनि गुन नङा, मानसिनि धोरोम नङा आरोना रायजो राजा नोंथांमोन। मानोना जेनबाय होननानै माने गोबां माने ससियेल मिडियानि गेजेरजों दम होलायलायनाय, बेफोरो मोजां नङा आरोना रायजो राजा नोंथांमोन। बेनिखायनो बेफोरखौ गारनांगौ। दा सोरबा देरहाबाय, सोरबा जेनबाय, बबेबा पार्टिया जेनबाय, बबेबा पार्टिया देरहाबाय। जाय देरहानाय पार्टिया माने रायजो राजानि ओनसोलनि जौगानायनि खामानिसो मावनांगोन, मावनो थांगासिनो दं। आरो मानोना रायजो राजाफोरा माने ओनसोलनि रायजो राजानि खामानि मावनो थाखायनो मेन्डेटखौ होदों नङा होमबा, बा सापर्ट खालामदों।
खामानि नैबे पार्टिया रायजो राजानि खामानि मावथों होननानै, नङा होमबा? रायजो राजाफ्रा मेनेदों। बेबायदिनो आसामनि रायजो राजाफोरा बिजेपि पार्टिनो, बिजेपि दोलोनो 100% माने मेन्डेटखौ होबाय रायजो राजा नोंथांमोन। दा बिजेपि पार्टिया रायजो राजानि गोबां खामानि मावगोन, ओनसोलनि जौगानायनि खामानि मावगोन ना, हादोरनि जौगानायनि खामानि मावगोन। जोंनि आनसलिकनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट माने मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि खामानि मावगोन रायजो राजा नोंथांमोन। थ' आसा खालामबाय जाहाथे नै बेनि उनाव नै जों दा नुगासिनो दं गोबां नांलाय खमलाय बेबायदि जानाया माने बियो माने रं कनसेप्ट, रं डिसिसन, रं इनिसियेटिभ, माने बेबायदि थांखि लानाया गाहाम नङा। थ' बे समाव रायजो राजा नोंथांमोन, बे समाव नोंथांमोना मोनथिखाबाय नङा होमबा? गोबाङानो मोनथिबाय आरो गोबाङानो मोनथियाखै। जोंहा काउन्सिलाव, बिटिसि काउन्सिलाव माने बिपिएफ पार्टिया देरहाबाय, इउपिपि पार्टिया जेनबाय। माने जेननायनिबो जिउआव मालाबा मालाबा बाथ्रायाव बुंनाय दं, जिउआव मालाबा मालाबा जेननोबो गोनां। जेसेबांनो जेनगोन माने जेसेबांनो सौदावगोन माने एसेबांनो सोलोंगोन होननाय बिदि आरोना। थिग बेबायदिनो जिउआव मालाबा जेननाय फैयो, मालाबा देरहानाय फैयो। माने देरहानायानो देरहाबाय थागोन बेबायदि नङा रायजो राजा नोंथांमोन। जिउआव माने सानसे जेननाय फैदोंब्ला सानसे देरहानाया निस्सय फैखागोन रायजो राजा नोंथांमोन। बिनिखायनो आङो बे समाव जोंनि नैबे इउपिपिएल पार्टिखौ थांनाय बिसायख'थिनि समाव जायफोर माने इउपिपिएल पार्टिखौ मोजां मोननानै गोबां सापर्ट खालामबाय, गोबां मदद खालामबाय, बै बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय जासिदों। मानोना आसा खालामो नोंथांमोना जाहाथे गोसोआव दुखु मोननानै थानो नाङा, गोसोखौ लोरबां खालामनो नाङा। बेबायदिया बिसायख'थियाव, राजखान्थियाव फैखायो, राजखान्थियाव बेबायदि जेननाय देरहानाया थाखायो। बेनिखायनो लोरबां जानो गोनां गैया। मानोना बेबायदि बिसायख'थिया आरो फैबावगोन आरो उननि बिसायख'थिफोराव जाहाथे नोंथांमोना माने ओरै जायालासिनो गावखौ गोसो हमथानानै दिदोमै थानानै जाहाथे फैगौ 2030 मायथाइनि जिथुनाखि काउन्सिलनि बिसायख'थि दङ जोंहा बिटिसिआव, बे बिटिसिआव साफ्रोमबो रायजो राजाफ्रानो इउपिपिएलखौ फिन खनसे मदद खालामगोन। बेबायदिनो गोसोआव गोहो बोलो लानानै फिन खनसे पावाराव फैफिननो थाखाय, इउपिपिएल पार्टिखौ लाबोफिननो थाखाय नोंथांमोना साफ्रोमबो धैर्य आरो हमनानै नोंथांमोना थागोन। मानोना धैर्यआनो महागुन होननाय मोनसे बाथ्रा दङ। थिग बेबायदिनो नोंथांमोना सानसे समाव इउपिपिएल पार्टिया फिन सरकाराव फैगोन, बियो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा फोथायनाय दं। थेंक इउ रायजो राजा नोंथां, गोजोन्थों।